दिनै मा खालारमोनलायो बावलायलांबाय आङो मामोनबा जिनै नङा मैया जिथाम ना जिब्रै दिनै जिब्रै हे बाल मा खालामबावनो आङो आयु फुजा सफैलायलांसिगोन आयु खानाया मा खालामबावनो आङो खानायखौ माइसे गेंग्रा बाल आंनि खानाया आयु दुखुसो जाबाय आं बाल माइसे अखान्थि बाल गेंग्राग्रा खानाया फुजा सफैलायलांसिगोन दासिमबो फैसा मोनाखै आं खानाय स्ट्रेट खालायनो बिमा बिफायाबो होनो हाया दानो बिबाबो रायगोनसो दाख्लैबो बिदोंमोन रायजाखांबाय आङो बयफ्रेन्डआबो बेकारसो बिनोबो थाइसेबो फैसाबो होनो हाया मालायबा आंनि लोगोफोरा बयबो खानाय स्ट्रेट खालायजोब्बाय आंहाल'सो थालांबाय खानाया गेंग्राखायनो देरलायबाबो साफा नङा स्टाइलानो उथिथारा एंगाराबो दावस्रि बायसासो गावब्लांलां जाना थाजोबो लासिं सिंनो मानसियानो साइस गैखाया आरो इनि सायाव खानायाबो बाल गेंग्रिसो जाना होबावबायहाय भगबानाबो आंनोसो खानाय गेंग्रा होनो मोनदो साइस गैयि मानसिफोरनोसो मालायबा नाब्ले दाहा जोंहाबो खानाय स्ट्रेट खालामखांबाय बेसेबा मालाय खानाय एंगार खानाय सिदा सिदा देखायना फेसबुक वाट्सएपआव फट' होबाय थायो आंहासो खानाय गेंग्राग्रानो जाम्फावनो लाजिनानो होनो हाया हाब्बाब हाबाब माला जाबावगोनहाय आंनि खानाया स्ट्रेट अबेनिफ्राय फैसा मोननांगौ दा आङो बोरमायाबो दाख्लै खिनाय जाना थैगारगारबायहाय अमायाबो देरथाराखै माथो आदारबो जाथारा जादो है जिराय जाथोसैहाय अमाखौनो फानसिगोनहाय आं थेवबो आंनो खानाय स्ट्रेट नांथारगौ एबार बोसोरावनो नङाबा आं एबार फुजा नायनो थांखाया आङो फानथारनोसैलै आं फानथारनोसै अमाखौनो फानथारनोसै जिराय जागोन 3000 मोनबानो जागोनहाय र' नाब्लेखौनो फन खालायनि र' ओइ फाग्लि मा खालायगासिनो दङहाय हावा जागासिनो दङ माथो खालामबावनो एफा गरम नों गरम मोनाखै नामा मामोन मा खानाय स्ट्रेट नोंहालाय माथो खालायगोन होननानै खालामाखैयानो माथो दिनैसिम नंगौ आंनियालाय 3000 लादोंमोन आरो आंनिया गुसुं नालाय खानाया नोंनियाला गोलाव ना नोंनिया लागोन 4-5सिम मा आयु एफा 3000 मानि लानाय नोंनाव आयु नोंनाथ' खानायानो गुसुंथार हाब्बाबहाय हालाहाय जागारनायफोरदो नोंनि एफा गुसुं खानायावनो 3000 लादोंमोनब्लालाय होनबालाय माथो आंनिखौलाय माथो 4000-5000सो लागोन आंनि खानायाबो गेंग्राथार जाबाय आरो गोलावबो आंनालाय माथो अमाखौ फाननानैबो जानाय नंला दा माथोलाय 3000खौनो मोननाय नङा खोमा अमायाबो फिसाथारसो आंना सिमांफोरानो जाफुंबायहाय आंना इदिनो थैसिगोन खोमा नोंसासो मालाय खानायखौ स्ट्रेट खालायखांबाय जेबो टेनसन गैला जेरावबो थांनो हायो देलाय जेबो टेनसन गैला थांखालाहाय आं नोंसोरजो जेरावबो आङो स्ट्रेट खालायनो हाबासो थांगोन नोंसोरदो थांलालै आं थांला जेरावबो थांला खानाय स्ट्रेट खालामनो हायागौ माने जेरावबो थांखाला आङो है रायलायलाहाय आं खानायनि बागै दे होमबालाय फाग्लि दोनथ'नोसै दायो थांगासिनो नोंसानाव बेरासे र' दा फैसायासो मिलायहैगोन ना मिलायहैयाथाय पार्लाराव थांबा बाराद्रायसो लागोन ना मायथाय पार्लाराव खानायखौ स्ट्रेट खालायबाथाय र' दा मा खालायनो क्रिमखौ निजेनो बायनोसै नामा आङो आरो क्रिमखौबा अबे दखानाव मोनगोन मा जाबावगोन है हंलेखौनो फन खालामसै र' आङो दाखालि बावै हंलेया मायबा पार्लारनि बाथ्रा बुंदोंमोन दे आंनि सिगाङाव है फन खालायला दे हंलेनि न'आवनो थांना फैनोसै र' आङो बा मालायबा सल' खनगासिनो ओइ हंले मा एसे सल' ओंखारदोब्रा नोंनालाय बयफ्रेन्ड गोदान लाबाय नामाहाय नोङो आयै नोंसो है लायाखैहाय मा गोदान बयफ्रेन्ड फाग्लिलाय नोंखौ दाखालिनिफ्रायनो आङो फन थुगासिनो माथो फनानो नाङा नोंनियालाय मबाइलानो हामाहाय आंना गेजेर गेजेर अफ जालाबायो माबालै आं नोंनि सिगाङाव खानाय स्ट्रेट खालायगोन होननाया आं पार्लाराव खानायखौ स्ट्रेट खालायला खोमा दे बाराद्राय फैसा नांगोन माथो पार्लाराव नोंनिया जि सासे लोगो दं होनदोंमोन पार्लाराव खामानि मावनाय इखौ सोंलाय इयो खानायखौ बोना होबा बेसे लागोन जेनेबा इयो निजिनि न'आव खालामो आरोना ओमफ्राय एसे खमाव जायो होनदोंमोन माथो नोङो आजिखालि मानसिफोरा इदिनो खालायो माथो गावबा गाव बोना लासोयो खमावनो जायो इदि खालायबा पार्लाराव थांबा बाराद्राय लायो फैसाया आं सोंदोंमोन इनियाव इयो 500 लायो होनदो इसानि न'आवसो थांना बोहैनांगोन आंबो इनियावनो बोजाहैगोन खानायखौ आं दाखालि बावै क्रिमखौ बायनो थांदोंमोन मोनासै आङो नै नेक्स्ट उइकआवसो फैगोन क्रिमा नंगौ होनब्लालाय सानैबो एखेलगे थांनानै बायहैनोसै आरो नों मिथिगौ नामा क्रिमा बेसे लायो मोननै क्रिम लानांगौ माथो मोनसे स्मुथनिं आरो मोनसे स्ट्रेटनिं क्रिम बे क्रिम मोननैखौ बायबानो जागोन होनब्लालाय पार्लाराव थांबा दे बै नोंनि लोगोजोंनो बोजानोसै लानो बाबाय आं बे जामाव खानायखौ फैगोन सप्तायावनो होनबा बानायथारनोसै दे सानैबो बेसेसो लागोनबा क्रिमा दामखौ नों मिथिगौ नामा बारा थाङा 1500सो थांगोन आरो जेबो नङा 1500आ खानाय सिद्दानि थाखाय होनब्लालाय जागोन दे सानैबो स्ट्रेट खालाय जाहैनोसै एखेलगेनो माला थांनाय जायो नोङो फनखौ खालायना खिन्थाबानो जाबाय दे
औ जागोन दे आं फन खालायगोन नों टेनसन लागानाङा जोंनाबो खानाया स्ट्रेट जाथारसिगोन औ दे होमब्लालाय आं थांसै न'आव दे दे होमब्लालाय थांदो आं नोंखौ फन खालामगोन दे जागोन दे